गुबुननि हारिजों हाबा दाजा आं जेरै फस्थायनाय बायदि फस्थायगोन मिथिबाय माने साम' खांख्राइ जेबो मोनजाथारानो आरोखि मानो मोनजाया मोनजाया माने हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ'हाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल टाइटेलाव नुनानै एसेब्लाबो मिन्थिहां जादों खोमा नङा होमब्ला स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नाय अब्ला माने मिन्थिगोन बांसिन मोजांसिन मिन्थिगोन आरोखि ओरैबायदि माने दिनैनि दिनाव मोनसे भिडिअ' फैदों आरोखि नङा होमबा ओरैबायदि डेन्जार माने बिथांखौहाय बाखनायथावबो आरो बेजों लोगोसे बिथाङा मोनसे एडभाइस हरदों आरोखि जोंनि माखासे बर' लाइमोन सिख्लाफोरनोहाय जिथुनाखि जोंहा थांनाय समाव बिथाङा बिराद फेमास जादोंमोन अबावबा हाजोनि अबावबा मानि समाय लाखाबाय होनलायलायनायनि माने गोबां भाइरेल जानायखौ जों नुनो मोन्दोंमोन नङा होमबा ओमफ्राय दिनैनि दिनाव फैयै फैयै बिथाङा सासे गुबुन जाथिजों हाबा जादोंमोन नङा होमबा दिनै बिथाङा गुबुन जाथिजों हाबा जानानै बिथाङा एकदम अमा बेदर मोनजाया हानि सबाय मोनजाया बायदिसिना माने साम' खांख्राइ जेबो मोनजाथारानो आरोखि मानो मोनजाया मोनजाया माने हारसा हौवा लाबाय बिथाङा दा हारसा हौवा लानायखौ अमा बेदर मोनजाया नारजि मोनजाया साम' खांख्राइ जेबो मोनजाया जाहैदों मोनदों साला दासो मोनदों बिथाङा नङा होमब्ला दा बिथाङा माने मोजाङैनो जोंनि बर'फोरखौहाय माखासे बर' लाइमोन जिथुनाखि गुबुन जातिखौ गोसोथोग्रा गावहा फस्थायहैबाय नङा होमबा मोनहैबाय दोखो दोखोनो माखौ दोखो दोखो मोनलायखो माखौ दोखो दोखो मोनलायखो बिदि साननाङा नोंथांमोना बेहा मोनदों जाहैबाय माने अमा बेदर मोनजाया सबाय मोनजाया ना खांख्राइनो माबा माबि हेनटेन नारजि आलु जेबो मोनजास्राया जाहैदों दिनै बिथाङा बिराद मोजाङै फस्थायहैबाय आरोखि लोगोफोर गोजोननाय दं आरो बेजों लोगोसे मोनसे बिथाङा बुंबावदों जे गुबुनफोर आं बायदि माने गुबुन जाथिजों हारसा हौवाजों हाबा जानानै बिदि जानांबाय नङा होमबा दिनै नोंसोरो रावबो गुबुन जातिखौ हाबा लानाङा बा हारसा हौवाखौ जनाङा होननानै बुंदों आरोखि थ' लोगोफोर नोंथांमोना बिथांनि भिडिअखौनो नायनानै ला नै लोगोफोर आं नोंसोरखौ मोनसे खोथा बुंनो सानो आरोना नोंसोरो मालाबाबो गुबुननि हारिजों हाबा दाजा आं जेरै फस्थायनाय बायदि फस्थायगोन मिथिबाय नै दैज्लां बोथोरा सफैलायबायसो ना हाबा जाजेननायनिफ्रायनो ना अमा बेदर मोनजादों ना एम्बु बेदर मोनजादों ना साम' ओंख्रि मोनजादों ना सबाय ओंख्रि मोनजादों ना अनला ओंख्रि मोनजादों ना एम्बु बेदर मोनजादों जेबो मोनजाया मिथिबाय गुबुन हारिफोरजों दा हाबा जाखा जोंनि हारिनि ओंख्रिफोरखौ मोनजाखानाय नङाबो बेसे जानो लुगैयो आङो थेवबो मोनजाया मिथिबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबाय बिथांनि खुगानिफ्रायनो बिथांनि रावजोंनो खोनानो मोनखाबाय आरो बेजों लोगोसे खाफालाव बेहा सिन्दुरबो दंखायो नङा होमबा दा अब्ला लोगोफोर दिनै नोंथांमोना थांनाय समाव बिथांखौ बिराद क्रास मोनदां बिथांनि नाथाय बिथांमोना बर'फोरखौहाय बर' सेंग्राखौहाय बिथाङा रावखौबो लायाखिसै थाङै थुङै माबा गोसोम बन्दादा बेखौ लानानै दिनैनि दिनाव बिराद मोजाङै फस्थायबाय बे फस्थायनायानो जाहैबाय नङा होमबा नोंथांमोना खोनाखाबाय नारजि आलु माबा एम्बु बेदर माबा अनला हा मैथाजों ना खांख्राइ मोनजाया हा बेलेग साननाङा दिनै जोबोद मोजां मोनदों आङो गोजोननायबो मोनदों आरो बिथाङा एडभाइस हरनायखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ होननानै आङो बिथांजोनिसिम जासिहरो आरोखि मानो होनोब्ला गुबुना आं बायदि दा फस्थायथों बा गुबुना आं बायदि दा जाथों होननानै बिथाङा बुंनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय एकदम जिरख'नाय थेंक इउ होनना बुंहरदों आरो मोनदों हा साला गोबां इउटुबारफ्रा गोबां मानसिफ्रा भिडिअ बानायग्रा क्रिएटरफोरा गोबां बुङो नङा होमबा गुबुन जातिजों थांनाङा गुबुन जातिजों थाङोब्ला नासयजायो जास्ट बिनो गोजोननायखौल' नांगौ बर'नि गोजोननाया माबायदि बर'नि गोजोननायानो आलादा जाखायोनो लोगोफोर माने आलादा जाखायो नालाय दा बिनि थाखायनो माने गुबुन जातिया बर' मा होनो सिख्लाफोरखौ बिराद हास्थायो ओमफ्राय उनावहाय एकदम थगायलुन थगायलान थाइसे सारेना होनानै थगायलुन थगायलान लांसिगोन ओमफ्राय उनाव माबाखौ मोनजाखांबा एकदम नासयसिगोन
दिनै सोरबा सोरबा बायदियाथ' फुथारबावो थाखा फैसा जेबो मोनलाङाबा जों गोबां ससियेल मिडियाआव नुबाय हारसा हौवा लानानै हारसा हौवा जनानै फुथार जाबाय बेफोरबायदिखौ जों गोबां ससियेल मिडियाआव नुनो मोनो नंगौना नङा लोगोफोर नाथाय जोंनि माखासे बर' सिख्लाफ्रा हाय खाफाल मानो गिया बैफोरबायदिखौ नुनानै नै दिनैनि दिनाव बिथांजोआ फैनानै गावनि खुगाजोंनो खोन्थाफैबाय गुबुन जाथिखौ हाबा लानाङा होननानै नङा होमबा अब्लाबो मानो गिया थैनायखौनो मानो गिया मानो गिया एकदम गुबुन जाथिखौ एकदम दंबाबो गैयाबाबो बर'खौनो लालै माखासे हारसा हौवा हिनजाव हौवा गोसथोग्राफोर बर'खौनो ला बर' हौवाया मा जायो मा जाया गासिखौबो मोनजाजोबगोन अनला अनलि मैथाजों ना सबायजों दाउ आयै बुंबानो गोथाव मोनखाथारो बर'नि ओंख्रिया नङा होमबा ओंख्रिखौ बाद होबाव नङा होमबा ओंख्रिनि अनगायै एकदम बर'नि अनलायनायानो नांलायनाय खमलायनायानो बिराद गोथाव जायो लोगोफोर दसेनो नांलायबाय दसेनो अनलायबाय नङा होमबा दंबाबो गैयाब्लाबो बे गुबुन जाथिखौ थाखा फैसा न' बां न'फोरखौ मोजां मोजां लुनो हागौ बिसोरो सरखारनाव लन लानानै मानो होनबा बिसोर बिराद सरखारनाव लन लायो जोंनि बर'आ जाम्बा जाम्था नालाय सरखारनाव लन लानो रोङा न' बायदिसिनाखौ लुनो रोङा बिसिनिया मा जोंनि बर'आबो दायो माखासे सोलोंहांबाय जानाय थानायखौ बाद हो न'आ मोजां जाबानो जायो नङा होमबा न' मोजां जाबानो दि माहाजोन बे नङा बिनिखायनो सोलाय गोसोफोरखौहाय सोलोंनानै ला दिनैनि दिनाव बिथाङा खुद गावनि खुगाजों बुंफैबाय गुबुन जाथिखौ लानाङा होननानै नङा होमबा आंनि भिउवार्स नोंथांमोन बेखायनो आं नोंथांमोनखौ दिनैहाय आइजोफोरखौ माखासे गासिखौबो नङा दे माखासे जिथुनाखि माबाखौहाय शेयार खालामनानै हो भिडिअखौ जेन माखासे जिथुनाखि हारसा बांगालफोरखौ गोसो थोग्रा गुबुन जाथिखौ गोसो थोग्रा बै बिथांमोना नुनानै आयु हाबाब आं थांलाहाय आंनो नांलाहाय बैफोरबायदिब्ला होननानै माने साननानै बेग माने फावसायफिननायफोर बायदि आरोखि लोगोफोर बिनि थाखायनो नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम दिनै जोंहा नैबे मोजां फस्थायबाय आरो जों थांनाय समावथ' गोबां नुदों एकदम आंनि भिडिअफ्राव जाय बिथांमोना एक्टिभ थाबाय थायो बिथांमोना नुखादों जानांगौ जिथुनाखि सासे आइजोआ ओरैबायदि गाज्रियै नासयजादों पेरालाइज टाइप जानो हाया लोंनो हाया जिरायनो हाया उन्दुनो हाया बैफोरबायदि आंनि भिडिअफ्राव नोंथांमोना चेकआउट माने सिगांनिफ्राय जाय साबस्क्राइबारफोर दं बिथांमोना माने मिन्थिखादों आरोखि माने थांनाय समाव बेबायदि जालांखाबाय दिनै गोदान गोदान साबस्क्राइबारफोरा मिन्थिया नालाय रागा जोंनाङा सोरबा बायदिया गुबुन जाथिखौ गोसथोग्रा माने गासिखौबो बुंखायाखै आङो माखासेल' नङा होमबा जिथुनाखि जाय जाया बै गुबुन जाथिखौ गोसथोग्रा गुबुन जाथिजों खालामलायग्रा बैसोरो माने दुखुबो मोननो हागौ आंनि बे भिडिअखौ साला मोसौ नोङो होननानै लाब गैया गुबुनखौ गोसथोनानै नारजि आलु अमा बेदर अनला सबाय खारै एकदम जेबो मोनजाथारा होननानै खोन्थाखाबाय नङा होमबा अब्लालाय मानो थांनो मालाय जाथिजों नंगौना नङा लोगोफोर अब्ला मानो थांनो दरखार बर'खौनो ला एकदम दंबाबो गैयाब्लाबो गोजोन संसार अनलायलाय नङा होमबा बर'जों बर' एकदम लालायलाय बर'जों बर' जेबो नङा गुबुन जाथिखौल' लाथारनाङा आंनि साननाया नैफोरबायदि आरोखि लोगोफोर नोंथांमोना मा सानो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै हरथारदो एकदम होनलायनानै अब्ला लोगोफोर बे भिडिअखौ आं बेयाव फोजोबबाय नोंथांमोना कमेन्ट खालामदो शेयार खालामदो एकदम आंनि चेनेलाव गोदानबा अनना साबस्क्राइब खालाम भिडिअखौ नायनानैल' मा जानो साबस्क्राइबबो खालामलांनांगौब्रा गोबां साबस्क्राइबखौ खालामलांथारा मानसिफ्रा नायनायखौनो नुथारा आङो बेखायनो अननानै आंबो एसे जौगानायनि नेक्स्ट टाइमाव बयखौबो आङो माबा मोनसे फोरोंलांनो हायो खोमा थैनायनि सिगां नङा होमबा थैनायनि सिगां सोरखौबाथ' माबा मोनसे फोरोंलांनो बा हेफाजाब खालामलांनो हागोन बिनि थाखाय नोंथांमोना साबस्क्राइब खालाम थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय